खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ राज्यो सभानि एमपि बिस्वजित दैमारिया बिपिएफ नागारबाय। बिस्वजित दैमारिया जाबा जाना लाइ बिसिग्रा सुबुं बुंदों प्रबिन बर'। बिटिसि बिसायख'थिनि उनावनो हाग्रामा महिलारियाबो बिजेपिआव हाबसिगोन। राभा फरायसा आफादा परबतजरा आरो गुमा बियाबाव बिपिएफखौ मदद खालामगोन। देग्लायनि दिवाली फोरबो फालिनाय आरो बमा फाटाखा गावनायाव जेबो हेंथा गैया। दानिया आबुं रादाब। बिपिएफनि मावफुं आफादगिरि आरो राज्यो सभानि एमपि बिस्वजित दैमारिया दिनै बिपिएफ दोलो नागारबाय। एमपि बिस्वजित दैमारिया मैया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बिपिएफ नागारनाय बाथ्राखौ फोसावदों। बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनो मासि नागारनाय लाइजाम दैथायहरनानै बिस्वजित दैमारिया बिपिएफ दोलोनि मावफुं आफादगिरि मासिखौ एंगारबाय आरो बिपिएफ दोलोखौ नागारबाय। खौरांगिरि मेलाव बिस्वजित दैमारिया बुंदों दि संबिजिर बादि आं सासे राज्यो सभानि एमपि जानानै आयेनखौ सिफायनो सानाखै, बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौबो लाजि फोनांनो सानाखै। मोनसे दोलोनि मावफुं आफादगिरि जानानै आं दोलोनि हेंथा बुंनायाबो गनायथाव नङा। दोलोआव थानानै दोलोनि जाना बाथ्रा बुङालाबा थानायाबो गनायथाव नङा। बेनिखायनो बिपिएफ दोलोआ दिनैनिफ्राय आंखौ लाना उदां जानो हासिगोन, आंनि अनगायै खामानि मावनो हासिगोन, आंखौ नागारनानै साननो हासिगोन आरो आंनि हेंथायै बाथ्रा बुंनो आरो रायलायनोब्लाबो दिनैनिफ्राय हासिगोन। बबेखानि अफिसियेलि खामानिफोरा आबुं जानायनि उनाव राज्यो सभानि सोद्रोमा मासिखौबो नागारगोन होननानै बिस्वजित दैमारिया फोसावदों। मख'नो गोनांदि बिपिएफ दोलोखौ नागारनानै हादोरारि दोलो बिजेपिआव जयेन जागोन होननानैबो बिस्वजित दैमारिया खौरांगिरि मेलाव रोखायै फोसावदों। बिस्वजित दैमारिया खौरांगिरि मेलाव फोसावनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिजों बिथाङा जेबो एना एनि गैया, नाथाय बिपिएफ दोलोनि माखासे मावथांखि सान्थौ आरो पलिसिफोरखौ लानानै गोरोबलायै जादों। दिनैनि समाव बिटिसिनि रायजो राजाफोरखौ लानानै बिपिएफआ पलिसि गैया। थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो आथिखालनि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनायनि फारसे बिपिएफआ हाबाफारि गैया। बेजों लोगोसेनो बिपिएफ दोलोआ गुबुननि हेंथायैसो पलिसिफोरखौ लादों, जेरै बिटिआर गोरोबथाखौ हेंथा खालामनाय आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' आरो कसारीफोरनि थाखाय बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेंथा खालामनाय होननानैबो बिस्वजित दैमारिया गोख्रों अजद होदों। बिस्वजित दैमारिया जाबा जाना लाइ बिसिग्रा सासे सुबुं। दोलोनि बेबायदि थासारियाव आरो बिसायख'थिनि समावबो बिस्वजित दैमारिया दोलो नागारलांनायाव बिपिएफआ जेबो खहा जाया। बिस्वजित दैमारिया बिपिएफ नागारनायनि सायाव गावनि बानबुंथि होनानै बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि बिबान आजावथ'नाय गाहाय नेहाथारि प्रबिन बर'आ। प्रबिन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदों दि बिस्वजित दैमारिनि बिबान नागारनाय लाइजामखौ दासिमबो मोनथ'वाखै। बिबान नागारनाय लाइजामखौ मोनोब्ला बिपिएफआ आजावना लागोन। बिपिएफ दोलोआव बिस्वजित दैमारि बायदि एमपि जानो हानाय आरो बिबान रुजुननो हानाय गोबांसा सोद्रोमाफोर दं। नाथाय बिपिएफ दोलोनिफ्रायनो गोबां खेब एमपि जाबाय। माखासे खाबुफोरखौ मोननायनि उनावबो बे दोलोखौ नागारलांनाया जोबोद दुखुनांथाव। बबेखानि बिपिएफ दोलोआव बिबान रुजुननो हानाय गोबांसा सोद्रोमा थानायनि उनावबो बिस्वजित दैमारिखौ अननानै बिपिएफआ राज्यो सभायाव दैथायहरदोंमोन होननानैबो प्रबिन बर'आ दाबि खालामदों। राज्यो सभानि एमपि बिस्वजित दैमारि आरो एमएलए इमानुएल मुसाहारिनि उनाव बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारियाबो बिटिसि बिसायख'थिनि उनाव आरो 15 डिसेम्बरनि उनाव बिजेपिआव हाबसिगोन। खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंदों बिजेपिनि दैदेनगिरि आरो राज्यो सभानि बारग' एमपि सन्टियास खुजुरा। बबेखानि हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफनि 99% दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रानो बिजेपिआव हाबगोना रोखासै होननानैबो दाबि खालामदों सन्टियास खुजुरा। खौरांगिरि मेलाव सन्टियास खुजुरा बुंनाय बायदिब्ला बे समाव बिपिएफनि गोबांसा दैदेनगिरिफोरा बिजेपिनि जानानै खामानि मावगासिनो दंखायो। बिपिएफनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ बिजेपिनि माला आरो टुपि गानहोनानै बरायनोल' दंसै। नाथाय राज्यो सभानि बारग' एमपि सन्टियास खुजुरनि बे बानबुंथिया बेसे सैथो बेखौ समासो खोन्थागोन। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव परबतजरा आरो गुमा बियाबाव बिपिएफ दोलोखौ आबुं मदद खालामनो ओंखारबोदों राभा फरायसा आफादा। राभा फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै परबतजरा आरो गुमा बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथिखौ आबुं मदद खालामगोन होननानै फोसावदों। बबेखानि थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननायावनो बिपिएफ दोलोआ गासैबो हारि हारिसाफोरखौ लानानै जौगाखांनायनि खामानिफोरखौ मावलांदों। बेनिखायनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावबो राभा फरायसा आफादा बिपिएफनि बिजाथि फोरखौ थोंजों मदद खालामगोन होननानै खौरांगिरि मेलाव फोसावदों।
गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय आरो बेनि अलखदनि गेजेरावबो देग्लाय गाजा गोमजायै दिवाली फोरबो फालिनो हागोन आरो बमा पताका गावनो हागोन। देग्लायनि दिवाली फोरबो फालिनाय आरो बमा पताका गावनायखौ आसाम सोरखारा होबथायाखै आरो जेबो रोखोमनि गाइडलाइन फोसावाखै। मख'नो गोनांदि आबहावा गुबुंनाय आरो कर'ना बेमारिफोरखौ नोजोर होनानै देग्लायनि दिवाली फोरबो फालिनायनि थाखायबो आसाम सोरखारा गाइडलाइन फोसावदोंमोन। नाथाय उननि समाव आसाम सोरखारा बे फोसावनायखौ बोखांनानै लाफिनबाय। बेनि बागै आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआव टुइट खालामना बुंदों दि गुबुन धोरोमफोर बादिनो हिन्दु धोरोमफोराबो दिवाली फोरबो फालिनायनि मोन्थाइ दं। आसामाव कर'ना भाइरासखौ होबथानो हानायजों लोगोसे आसामा गाहाम थासारियाव फैनायनि लामायाव। बेनिखायनो देग्लायनि दिवाली फोरबो फालिनायाव जेबो रोखोमनि बादा गैया। बेबादिनो बमा पताका गावनायावबो हेंथा गैया। बेनि थाखाय जेबो रोखोमनि गाइडलाइन फोसावनाय जायाखै। नाथाय गाजा गोमजायै दिवाली फोरबो फालियोब्लाबो आरो बमा पताका गावोब्लाबो कर'ना भाइरासनिफ्राय सांग्रां थानो थाखाय सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।